सुतमारानी कसारी बरु जातिक कइसु सुतमारानी कसारी आरो सुतमारानी अखमिया। हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबोबाय। रायजो राजाफ्राथ' बे साननैसोआव सुतमारानी अखमिया खेला, सुतमारानी बर' खेला होननानै सासे हिनजाव मानसिया ससियेल मिडियानि गेजेरजों बर' मानसिखौ बा हारसा मानसिखौ रायनायनि सायाव गोबां दावराव दावसि जाबाय दं। रायजो राजाफोर बे दावराव दावसि जाबाय थानायनि सायावनो लानानै सासे मुस्लिम हौवा मानसिया मा बुंदों, जाहाथे रायजो राजाफ्रा बेनि पुरा भिडिअखौ नायना लाबानो जाबाय, बेनि उनाव सावरायगोन। ভিতৰত এজন অসমীয়া ভুল কৰিব পাৰে বা দুজন অসমীয়া ভুল কৰিব পাৰে। সেই কাৰণে গোটেই অসমীয়াবোৰক যেতিয়া মানুহে সুতমাৰানী ক'ব, তেতিয়া মই ভাবোঁ সেইজন মানুহ নহয়, সেইজন এটা হ'ল জানুৱাৰ, সেইজন এটা জানুৱাৰ হয়। কাৰণ মানুহে মানুহক এনেকুৱাকৈ মন্তব্য নকৰে। কাৰণ সুতমাৰানী আপোনাৰ ক'ব ইচ্ছা আছে, যদি ক'ব আচলতে এইটোও ক'ব নাপায়, এজনকো ক'ব নাপায়। এইটো বেয়া এটা শব্দ, বেয়া গালি মানুহক দিয়াটো এইটো উচিত নহয়। তথাপিও যদি আপোনালোকে দিয়ে, এজনকহে দিব পাৰিব যিজনে ভুল কৰিছে, তেখেতকহে আপুনি ক'ব পাৰিব। সেইকাৰণে গোটেই বড়ো জাতিক সুতমাৰানী কোৱাটো আপোনাৰ অন্যায় হোৱা নাই নেকি? এইটো অন্যায় হৈছে মই ভাবোঁ। আৰু এনেকুৱা মানুহক মানে শাস্তি দিব লাগে, যিটো শাস্তি মানে আইন অনুযায়ী উচিত সেইখিনি দিব লাগে। কাৰণ বড়ো জাতিৰ ভিতৰত বহু ভাল মানুহ আছে এজন দুজন বেয়া মানুহ মুছলিম জাতিৰ ভিতৰতো আছে, এজন দুজন বেয়া মানুহ বেলেগ ধৰ্মৰ ভিতৰতো আছে। दा बिथाङा मुस्लिम हारिनि जानानै जोंनि बर' जातिखौ सुतमारानी बर' जाति खेला, सुतमारानी अखमिया जाति खेला होननायनि सायाव बिथाङा फैनानै गोबां मोजाङै क्लियारै बुंना होलांबाय। रायजो राजाफ्राबो जाहाथे बे भिडिअखौ गासिबो नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ। बिथाङा बुंदों बेबायदि बर' जातिनि गेजेरावबो सासे सानैया गाज्रि थायो, बा हारसा जातिनि गेजेरावबो सासे सानैया गाज्रि थायो, बा मुस्लिम हारिनि गेजेरावबो सासे सानैया गाज्रि थायो। नाथाय किन्तु सासे सानैखौ लायाबासिनो बा सासे सानैखौ बुङाबासिनो बा सोरबा सासेया दाय मावदों बेखौ बुङाबासिनो गासिबो जातिखौ बुंनायनि थाखाय गोबां गाज्रि जादों, गोबां गोरोन्थि जादों। बिथाङा मोजाङैनो बुंना होदोंना रायजो राजाफोर, जाहाथे बेफोरबायदि बुंग्रा सुबुङा बेयो जेबो मानसि जानानै थांना थानायनि बेहा जेबो मैल' गैया, बा बेनि खर'आव जेबो गैया। जाय मानसिया बुजियो बा सानो बा हारिखौ अनो बा हारिखौ अनसायो, बे सुबुङा माब्लाबाबो बेबायदि गुबुन जाति मोनसेखौ सुतमारानी बर' जाति खेला होननानै बुङा, बा सोरबा हारसा जातिखौ सुतमारानी अखमिया जाति खेला बा सोरबा मोनसे जातिखौ बेबायदि होननानै बुङा। मानो होनना बुङोब्ला बेबायदि बुंबा गोबां माने जातिनि गेजेराव दावराव दावसि जायो। बेनि थाखायनो बिथाङा बुंनानै होदों, जाहाथे सोरबा सासेखौ जुदि दाय मोनदोंबा बेखौ बुंनाङा नङा, बा बेखौ बुंनायाबो गोरोन्थिबाव होननानै बिथाङा मोजाङै बुंना होलांबायना रायजो राजाफोर। जाहाथे बिथाङा गेजेरनि जानानैनो बुंदों। मानो होनना बुङोब्ला बेबायदि जुदि सोरबा मोनसे जातिखौ, जुदि सोरबा मोनसे हारिनि मानसिया जुदि सुतमारानी बर' जाति खेला, सुतमारानी अखमिया जाति खेला, बा जोंनि बर' बा हारसायानो बा सुतमारानी मिया जाति खेला होननानै बुङोब्ला बेनि सायाव बेसेबां जातिनि हारिनि सेन्टिमेन्ट लानानै गोबां दावराव दावसि जायोना। बेबायदिनो माने मा जायो, थाङै थाङै जातिनि गेजेराव बा हारिनि गेजेराव सोरबा मोनसे जातिखौ लानानै सोरबा मोनसे जातियाव बेनि गेजेरावनो गोबां दावराव दावसि जायो। बेनि थाखायनो बिथाङा फैनानै मोजाङैनो बुंना फैदों। जाहाथे आंबो बिथांखौ गोबां बेबायदि बुंना होनायनि थाखाय मोजां मोनदों। रायजो राजाफोर, नोंथांमोना मा सानो बा मा बुजियो कमेन्ट खालामनानै खिथाबानो जाबाय। रायजो राजाफोरा भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। आरो जुदि नोंथाङा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसेनो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय, लोगोसेनो कमेन्ट खालामना हो, आरो जुदि जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।